मोनसे समनि बर'नि सासे रेडिअ आर्टिस्ट धनेश्वर गयारी एबा दुलाबाथा बिथांखौ दिनै जोबथा बिदाय होबाय। मख'नो गोनांदि बिथां धनेश्वर गयारीया गहपुर आलुफारा गामिनिमोन आरो बिथाङा हारिमु बिथिं समाज जौगानाय बर' हारिनि गेजेराव मोनसे समनि रेडिअ आर्टिस्टजों लोगोसे गोबां फरायसा आफादनि खामानिफ्राव हेफाजाब होदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बिथाङा गोबाव समनिफ्रायनो हापानि बेरामजों भुगिनांनानै गहपुरनि सिभिल देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो मैयानि सानाव जोबथाहांबोयो। बिथांनि जिउ गैयै देहाखौ दिनै न'आव लाबोनानै रायजोनि एबा समाजनि नेमखान्थि बादियै जोबथा बिदाय होनाय जायो। जरहाटनि सासे उन्दै 4 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साखौ आसाम पुलिसआ उत्तर प्रदेशनि कानपुरनिफ्राय मैया हरनि समाव कानपुर रेल स्टेशनाव नर्थ इस्ट एक्सप्रेसनिफ्राय बे गथ'साखौ बोखांनो हानाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे उन्दै गथ'साखौ 1 लाखआव दिल्लीयाव फानहैनायनि गोख्रों अजद दैखांदों नखरनि सोद्रोमाफ्रा। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 14 आगस्टआव जरहाटनि लाचित मार्केटआव जादोंमोन बे गथ'साखौ लांखारनाय जाथाया। उननि समाव गथ'सानि बिमाया गावनि गोमानाय गथ'नि सायाव पुलिसनो गजर थिसननायनि उनाव संदाननानै आसाम पुलिसआ उत्तर प्रदेशनि कानपुरनिफ्राय बोखांनो हानाय जायो। BTC सोरखारनिफ्राय दासान्दि मेलेमजिबि फरायसाफ्रा गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानायाव उसुबिदा जानाय एबा गोरिब नखरफोरनो सोलोंथाइ लानो थाखाय अनसुंथाइ राननानै होगासिनो दङ। बे राङारि अनसुंथाइखौ BTC सोरखारा जेसेबां हायो एसेबांहालागै होलांबाय थागोन। राङारि अनसुंथाइ मोननो थाखाय फरायसानि नखरनि सुबुंफ्रा गोबां एप्लिकेसनखौ गथायदों आरो दासिम गासै 100नि बांसिन फरायसाफ्रा होनाय एप्लिकेसना ज' जानानै दङ। बेनि गेजेराव सोरबा साख्रि मावनाय सुबुंफ्राबो एप्लिकेसनखौ होदों, नाथाय जायफोर नखराव साख्रि मावनाय दंखायो बिथांमोननो बे सुबिदाखौ होनाय जानाय नङा आरो बे अनसुंथाइखौ जायफोर फरायसाफ्रा गोरिब थाखोनि नखराव रां रुफानि आंखाल, गोजौ सोलोंथाइ लानो उसुबिदा जानानै दङ बिथांमोननि नखरखौ नायनानैसो जों बे अनसुंथाइखौ होनाय जादों होननानै फोरमायथिदों BPFनि सोद्रोमा रेन्जय बर'आ। तेजपुर साइन्स एकाडेमियाव उदालगुरि जिल्ला रौता लाइलां फारा गामिनि HS 1 इयाराव फरायबाय थानाय बिलिफां बसुमतारी मुंनि फरायसाखौ गाज्रि बुग्लिनाय जाथाया सोराङाव फैदों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय 21 खालारनि 12 रिंगासो समाव तेजपुर साइन्स एकाडेमिनि लांगोनायाव बिलिफांनि लोगो सासेखौ असमिया रावखौ मोजाङै रायज्लायनो रोङैनि थाखाय गोबां लाजि फोनांनायजों लोगोसे गाज्रि रावजों सोंखारिनाय जाथायखौ लानानै लोगोनि जानानै खोथा बुंनायावनो गासै सा 10सो असमिया रावारि फरायसाफ्रा बिलिफां बसुमतारीखौ गाज्रि रोखोमै गाग्लोबनानै गोब्राब जोखोम खालामदों होननानै खौरां मोननाय जादों। आसाम पुलिसआ गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों मुकुलमुवानि लाहारखाथायाव साबा मोसौ सिखावफोरखौ हमनो हादों। बिसोरखौ हमनो मोननायजों लोगोसे बिसोरनिफ्राय गंसे गारि आरो हमजानाय सुबुंफ्रा जादों फारियै धन आली, रजुल आली, मुस्ताफा आली, सिद्दिक आली आरो गुबुन सासेखौ मजनुर आली होननानै सिनायथि होदों। हाग्रामा सारा दिनैहाय जोंनि युथ BPFनि गासै टीम लोगोसे BCUनि दैदेनगिरि जोङो ज' फैनानै क'क्राझार सहरनि थानापारायाव जोङो निमिषा देनि न'खराव फैनानै 2 लाख थाखा जोङो निमिषा देनि फरायनाया जाहाथे मदद जायो बेनि थाखाय जों होफैदों आरो निमिषा देया दासान्दि डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनि आन्दाराव BTech खालामगासिनो दङ आरो निमिषा देनि बिफाया माने पेइन्टिं खालामो आरो साइनबर्ड बायदिसिना लिरो। थोजासे माने रां गैयिनि थाखाय फरायनायाव जोबोद उसुबिदा जादों होननानै बिथांनि न'खरा फोरमायदोंमोन। दा बेखौ मिन्थिनानै हाग्रामा महिलारि सारा निमिषा देनो दिनैहाय 2 लाख थाखा गथायदों आरो जोङो मिजिंथिदों निमिषा देया माने गावनि फरायनायनि कर्सखौ कमप्लिट खालामनानै फैनो हागोन, साक्सेसफुल जागोन आरो बिथाङा सासे जोबोद टेलेन्ट फरायनायाव जों बेखौ मिन्थिदों न'खरनिफ्राय। दासान्दि जोङो होगासिनो दङ आरो प्रायरिटि बेसिसाव जोङो न'खरनि फाइनान्सियेल कन्डिसनफोरखौ नायनानै जोङो बेबायदि हेल्प खालामलांगासिनो दं आरो खालामलांबाय थागोन। गोबां एप्लिकेसन फैदों दासिम माने 100नि बारा एप्लिकेसन जोंनाव गोग्लैनानै दङ। दा बेखौ जोङो भेरिफाइ खालामनानै जोंनि ब्लक कमिटि, डिस्ट्रिक्ट कमिटिफ्राव सोंहरनानै जों नायदों न'खरनि कन्डिसना माबोरैहाय। जोङो न'खरनि कन्डिसनखौ सिगांग्रो मोनथिना लानानै जोङो प्रायरिटि बेसिसाव माने फाइनान्सियेल एसिस्टेन्ट जोंनि फरायसाफोरनो जों होगासिनो दङ आरोखि प्रायरिटि बेसिसाव। खिन्थु साख्रि मावनाय न'खरफ्राबो होदों एप्लिकेसनखौ, जोङो बिथांमोनखौ प्रायरिटि होनाय जानाय नङा। जायफोरा माने खेथि मावनानै जायो, हाजिरा मावनानै जायो, न'खराव रांखान्थि हालोदा जोबोद गाज्रि, मेक्सिमाम BPL श्रेणिनि मानसिफोरनो बे रांखान्थि अनसुंथाइखौ जोङो प्रायरिटि बेसिसाव होलांगासिनो दं आरोखि। गिबियावनो थांनाय 19 तारिख आगस्तआव राजा तिलक सरल नार्जारी बिथां आरो ब्रजेन बिथांमोनहा जोंनि एक्स भलन्टियार फर्स एसोसिएशननि सायाव माखासे एलिगेसन लाबोदों। बे एलिगेसनानो जाहैबाय जोंहा बिथां मनन्जय जायो जोंनि एक्स भलन्टियार फर्सनि मेम्बार्स। थांनाय समाव बिथाङा गावनि देहानि थाखाय
गावनि नखरनि समयसानि थाखाय बिथाङा गावनि अर्गेनाइजिं सेक्रेटारिनिफ्राय बिथाङा रिजाइनेसन होथ'दोंमोन। नाथाय बिथाङा जोंनि जे बे एक्स भलन्टियार फर्सनि बिनि मेम्बारशिपनिफ्राय बिथाङा रिजाइनेसन होआखै। बिथाङा जोंनिनो सोद्रोमा जानानै दं दाबो। आरो बिथांमोनहा बुंनो नागिरदों दे जोंनि आफादा बिथां मनन्जयनि छत्रछायाव सोलियो, बिथांनि बायदिनो सोलियो। नाथाय जोंनि आफादा बिथांनि बायदि सोलिग्रा नङा। जोंनि आफादा सोरबा व्यक्तिनि बुंनायजों सोलिया। जोंहा जोंनि संगठन निजा बबे संगठननि दङ, जोंहा आदर्शफोर दङ, जोंनि आइडियोलजिफोर दङ। बेफोरखौ जोङो सानै हयैसो डिसिसन लानानै जों सोलियो। बेफोरबायदि इलिगेसन लाबोनायनिफ्राय बिथांमोनहा गोजानाव थानांगौ। आरो जुदि बिथांमोनहा गोजानाव थायाबा जों बिथांमोननि सायाव संगठनिक मोनसे एक्सन लानाय जागोन।